खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअआव मिथिखा नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। 7 मार्चआव फोसावगोन ADRE आनजादनि रिजाल्ट। गसाइगाव सोहोरनि मजाति दैसाखौ फोसाबनाय हाबाफारि लादों। मणिपुर पुलिसआ आसामनि सानै ड्राग्स फालांगिरिखौ खादों। कलेजनि सासे फरायसाया केम्पासनि बिल्डिंनिफ्राय बाज्रुमनानै गावनि जिउखौनो फोजोबनानै लादों। रैखाथि हानजाया तिनसुकियायाव गासै 30 किल'ग्राम बेफ्रुग्रा मुवा बोखांदों। रैखाथि हानजाया तिनसुकियायाव गासै 30 किल'ग्राम बेफ्रुग्रा मुवा बोखांदों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय आसाम सोरखारनि गेदेर थिसनथाइ आनजाद ADRE एबा आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट आनजादनि रिजाल्टखौ फोसावसिगोन। बे बाथ्राखौ बुंदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। मख'नो गोनांदि आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट आनजादनि 3थि आरो 4थि थाखोनि मासिफोरनि थाखाय खुंजानाय सायख' आनजादनि रिजाल्टखौ फैगौ 7 मार्चआव फोसावनाय जागोन। बेनि अनगायैबो आसाम पुलिस SI नि आनजादनि फिथाइखौ 7 मार्चनि सानसे सिगां 6 मार्चआव फोसावनाय जागोन। बेनि उनाव 12 मार्चआव आसाम पुलिस कनस्टेबल, 4 मार्चआव आसाम पुलिस ड्राइभार आरो 27 मार्चआव आसाम पुलिस कमान्ड' बेटालियन कनस्टेबल आनजादनि फिथाइखौ फोसावनाय जागोन होननानैबो मिथिहोदों। मख'नो गोनांदि रायजो सोरखारनि 3थि आरो 4थि थाखोनि थिसनथाइनि थाखाय खुंनाय ADRE आनजादनि रिजाल्टखौ sebaonline.org आरो assam.gov.in वेबसाइटआव फोसावनाय जागोन होननानैबो सुलुङाव फोरमायदों। क'क्राझार जिल्ला गसाइगाव सहरनि रायजो राजाफ्रा गोबाव समनिफ्रायनो गसाइगाव सोहोरनि गेजेरजों बोहैलांनाय मजाति दैसानि जाबोर जाथोर आरो मैलाजों बुंफबनाय दैसाखौ साखोन सिखोन खालामनांगौ होननानै BTR सोरखारनिसिम दाबि दैखांबाय थादोंमोन। बेखौ नोजोर लाखिनानैनो BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ रायजो राजाफोरनि सिगाङाव गसाइगाव सहराव नुजाथिफैनानै मावफुंनायनि खोथा होलांनाय बायदियैनो बे खामानिखौ मावफुंनो थाखाय दिनैनिफ्राय जागायजेनबाय। मजाति दैसाखौ साखोन सिखोन खालामनाय हाबाफारिखौ दिनै गसाइगाव नोगोर जौगाखां खोन्दोनि मासिगिरि अनिन्द बसुमतारीजों लोगोसेनो BTRनि मावफुं सोद्रोमा उकिल मुसाहारि आरो मावफुं सोद्रोमा उइलसन हास्तामोना बाहागो लानानै बेखेवनानै होयो। बे हाबाफारियाव गसाइगाव सोहोरनि गोबां थागिरि सुबुंफ्रा मैखोमै बाहागो लाफैदोंमोन। मणिपुर पुलिस सेनापति जिल्ला पुलिसआ सेनापति थानानि सिङाव थानाय KSTC डाम्पिं ओनसोलाव गोख्रोङै अपारेशन खालामनानै सिग्रोमनायाव आसामनि सानै ड्राग्स फालांगिरिखौ खानो हादों। खाजानाय सानै ड्राग्स फालांगिरिखौ आसामनि थागिबि बिश्वजित हाजरिका 46 बोसोर आरो इरफान हक 34 बोसोर होननानै सिनायथिनो हादों। हमजानाय बिसोर सानैनिफ्राय गासै 20 लाखनिबो बांसिन बेसेननि गासै 828 ग्राम ब्राउन सुगार, गंसे साखा खबब्रै गारि आरो गंनै मबाइल फनबो जब्द खालामनो हादों होननानै पुलिस सुलुङाव फोरमायदों। गीतानगर कलेजनि BA नैथि सेमेस्टाराव फरायफुबाय थानाय सन्दीपसना राज मुंनि सासे फरायसाया समबारखालि कलेजनि बिल्डिंनिफ्राय बाज्रुमनानै गावनि जिउखौनो फोजोबनानै लादों। रिपर्ट बायदिब्ला सन्दीपसनाया फुंनि 8:30 रिंगासो समाव न'निफ्राय ओंखारलांदोंमोन आरो कलेजाव सौहैनायनि उनाव 4 थाला बिल्डिंनिफ्राय बाज्रुमदोंमोन होननानै मिथिनो हादों। बे जाथायनि उनाव फरायसाखौ KGMT माल्टि स्पेशलिटी हस्पिटालाव फाहामथायनि थाखाय थिसननाय जादोंमोनब्लाबो गोजौ फाहामथायनि थाखाय GMCHआव दैथायहरनाय जादोंमोन। बे समावनो फरायसाखौ डाक्टरा थैबाय होननानै फोसावो। बबेखानि बे खौरांखौ सुजुनाय समहालागै गावखौनो जिउ फोजोबनानै लानाय फरायसानि गुबै जाहोनखौ रोखायै मिथिनो हानाय जायाखै। मोनसे गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों रैखाथि हानजाया तिनसुकिया जिल्लायाव थानाय दिगबै रिजार्भ फरेस्टनिफ्राय खमैबो 30 किल'ग्राम बेफ्रुग्रा मुवा बोखांनो हादों। तिनसुकिया पुलिस आरो भारतारि रौनिया हानजाया अपारेशन खालामनानै बेफ्रुग्रा मुवानि थानाय जायगाखौ नागिरनानै संदाननो हादोंमोन। रिपर्ट बायदिब्ला बैफोर बेफ्रुग्रा मुवाखौ आलफा उदांनि सारेन्डार जानाय नवजित असम मुंनि सासे केदारा बोसोरसेनि सिगां समाव फबनानै दोनदोंमोन।
मख'नो गोनांदि बैफोर बेफ्रुग्रा मुवाखौ दिब्रु दैमानि 500 मिटारसो गोजानाव फबनानै दोनदोंमोन। बेफ्रुग्रा मुवानि अनगायैबो फबनाय जायगानिफ्राय गांदाइन पलिथिन बेग, गंसे टिफिन बक्स आरो गंसे बाल्थिंखौबो बोखांनो हादोंमोन। बेनि अनगायैबो रैखाथि हान्जाया गोबां दोनखुमानानै दोननाय हाथियार मोनबावनो हागौनि सन्देह खालामदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।